आङो दिनैहाय खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि बिथिंनिफ्राय आङो रोजा रोजा साबायखर आं जासिदों जे दिनैहाय जोंहा खोब मोजां खौरां होननानै जों बुंनांगोन जे जोंनि आसाम नाङै जोंनि बिटिआर नाङै जेसेबांनाखि जोंहा ICDS नि सिङाव जा मोनसे अंगनबादि सेन्टार जों जे बानायदों बे अंगनबादि सेन्टारखौ दिनै जोंहा जोंनि नैबे 12 नं चिरांदुवा ब्लक कमिटि अफिसफोरनि सिङाव जों दिनै गासै 9टा BCDC दङमोन बे 9टा BCDC नि सिङाव जोंहा गासै गं 18टा ICDS जोंहा नैबे अंगनबादि सेन्टार जों लुफुंनाय जाबाय बे लुफुंनाय जे न' बेखौ जोङो दिनैहाय बेखेवनाय जोङो खालामनाय जाबाय बे बेखेवनायनि गेजेरजों जों बेखौनो रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोननाय फोरमायगोन जाहाथे बे अंगनबादि सेन्टाराव जाहाथे जोंनि फंबाय बिनानावमोन जा फरायसा फरायसुलिफोर बिथांमोना जाहाथे बे अंगनबादि सेन्टाराव जाहाथे फरायनानै मोजां गियान लानो हागोन बेखौ जों आसा खालामो आरो बे अंगनबादि सेन्टारावनो गथ'फोरनि जेरैबायदि जानाय लोंनाय बे हाबाफारिया जाहाथे मोजाङै जायो बेखौ जोङो साफ्रोमबो जोंनि अंगनबादि वार्कार बिथांमोनखौ हेल्पार बिथांमोनखौ जोङो खावलायगोन आरो जोंनि सरकार साइडनिफ्राय बिनि सायाव मोजाङैनो जोथोनखौ लानायनि जे हाबाफारि बेखौ खालामगोन बेखौ जोङो मिजिं खालामो दिनैहाय जोङो 12 नं चिरांदुवा ब्लक कमिटि अफिसफोरनि सिङाव जोङो दा आङो मोनसे नैबे सिमला बागान गुदि फरायसालियाव दा मोनसे अपेनिंखौ खालामबोखांबाय दा 2 नं भावरागुरि बाहायबो जों अपेनिंखौ खालामबाय आरो जोङो दिनैहाय नैबे देवस्रि नैबे एम इ स्कुलनि नैबे सिङावहाय जोङो दिनैहाय नैबे अंगनबादि सेन्टारखौ बेखेवबाय आरो गुबुन गुबुन माखासे जायगायावबो जोङो दा बेखेवगासिनो दङ आरो बेखेवनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ जोङो मिजिं खालामदों जिखिनि जोंनि नैबे समस्थियाव गासै 9टा BCDC दङमोन बे 9टा BCDC नि गेजेराव जोंहा गंनै ICDS जे बे अंगनबादि सेन्टार बेखौ जों लुफुंबाय आरो गोबां जोंनाव फरायसालिफोर दङ जाय फरायसालियाव दासिमबो अंगनबादि सेन्टार जोङो खालामनो हानाय जायाखै बा बेबायदि अंगनबादि सेन्टार जोङो लुफुंनो हानाय जायाखै बेखौ जोङो लासै लासै फैबाय थानाय समाव बेखौ लुफुंनायनि थाखाय जोङो जोंनि हाबाफारिया सोलिबाय थागोन फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि काजिगाव गुरुदामाव थानाय JKB एकाडेमियाव जारिमिन एबा हिस्ट्रि आयदानि थाखाय सासे आयदा फोरोंगिरिनि गोनांथि जादों बिनायसाया ग्रेजुवेट आरो BEd नङाब्ला DLEd थानाय जानांगोन दान बान्थाखौ सावरायनायनि गेजेरजों थि खालामनाय जागोन बेनिखायनो गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलिफु जुन दाननि फैगौ 11 अक्ट'नि गेजेराव गाव गावनि सोलोंथाइनि रोंगौथि फोरमान बिलाइफोरजों लोगोसे आर'ज बिलाइखौ स्क्रिनाव होनाय थंआव गथायनो हागोन आर'ज बिलाइ गथायनायनि थं JKB एकाडेमि काजिगाव पोस्ट अफिस आरो पुलिस स्टेशन काजिगाव डिस्ट्रिक्ट क'क्राझार पिन नम्बर 783339 मोबाइल नम्बर 7002479620 आरो 9707447237